खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ नैबे लामा गेजेरनिफ्राय जागायदों आङो दा जमुनागुरि एरियायाव दङ जों ओरै सर्टकाट थांनो नागिरदों लामायाथ' बिराद गाज्रि जोंनि ओरैहाय जोङो थांगोना जाहैबाय मिन्थिखाबाय खैला मोइला दा गुमै बिखुखौ नेगासिनो दङ बेबो मोनफैसिगोननो बियो नैबे लामाजों फैगोन आरो नैबेजों बेनिफ्राय जों ओरै सर्टकाट थांनायसै बे लामा थाङो जाहैबाय जों ओरै मिलन बाजारजों थांनानै ओरै सर्टकाट बोरैबा थांनायसै आरो आंनि क्लोज पार्टनार गुमै बिखुआबो सफैबाय नै होमब्ला ससमाया बिराद साइज मोनबावदों दा स्मय मोनारा स्पेशेललै माने 1 इयारसो इउज खालामाखैमोन आरो ओरैनो बायनानै दोननाय जादोंमोन अके सर्टकाटखौल' मोजां मोनखायो लामाबो एसे गाज्रिना जोंनिजों ओंखायनो सर्टकाट थांनो गोनां जायो जायगा चलो होमब्ला आस्तेलै हाद्रि खुना गुमै दे होमब्ला थांबाय थानि लोगोफोर ओमफ्राय हाबाफारिया माबायदि जायो मा जायो एसे नायदो नोंथांमोनाबो माने सारादुसो नालाय एसे दुखुनि फोरबो होननांगोन दा बे ख्रिस्टाननि नेम बायदियै नैबे मानसि थैनायनि सारादुखौहाय माबायदि खुङो नोंथांमोना नुगोन बेबायदि लामा दै दङ आरो लामा दं दै बारनांगौ बेजोंहाय माने गामि गोथौ गेजेरनिसो लामायालाय मेन रड नङा अब्लाबो उसुबिदा नुयो दिनैनि दिनसिमाव बेफोरबायदियाव लायस'नांगौ जायोब्ला मेसें जाबायनो होमब्लाबो राना दैया जानो हागौ स्कुलाव लायस'ग्रा गथ'फोरबो दं बेगजों बारस'नानै थांग्रा एबा बारलांग्रा बेबायदि आरो नै गुमै बारबोदो ओरैबायदि बे जाहैबाय नै बे मिलन बाजार खाथिनि आरो खजबारि खाथि गोग्लैखागोन अब्ला दा आङो मोनफैनानै ओमफ्राय आदा अफ्रिखौबो लोगो मोनबाय नै हेलौ दाखालि बावैसो बिगुमै थैदों बेनि उनावहाय बिमा एबा बिखुनजोआ थैबावबाय आरो बेनिनो दिनै सारादु जाहैबाय दा दिनैनिफ्राय जोबथ'बाय माने गोथैनि हाबाफारिया एबा बोसोरनि उनाव लाजाबावो आरो उनाव लायोब्ला नाथाय दिनै आइया जोंनि गेजेराव गैलिया बे न'खरनि मेन बेंगिरियानो दिनै गैलिया थांनाय फेब्रुवारि 2000निफ्रायनो बेमारजों नाख्रेबजानानै गोबां सानाय सुनायजों गुवाहाटीयाव गोबाव सम ट्रिटमेन्ट लाबाय थानाय समावनो आइया गोबां दुखु खस्थ'जों जोबोद खस्थ' मोनदों सैसोनानै रुंसारि जानानै थांबाय बिबार बावखांनानैहाय दा नैबे मिसाबुलि जाखांनानै दा बेवहाय गोथै हाखराव आरोबाव दिनैहाय लास्ट ब्लेसिं होनाय जायो आरो माखासे बिदिनो आरोबाव बिबार बावनाय गोथैसालियाव एबा गोथै हाखराव बेखौहाय नोंथांमोना नुनो मोनसिगोन माबायदि जायो नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय दा फैगौने माने दौरिबो दं आरो बिसोर जाहैबाय गासै गामिनि मण्डलिनि सुबुंफोर आरो दा बेनो जाहैबाय नै गोथै हाखराथ' फोरबोनि मुङै जोंहा गोजोननाय दं जेरै मजेसआ बाला हामायाव जिबौखौ सानैसोनि जिउखौ लानानै
रावबो गैया आंखौ आयौ होनो दुखु गारनाया आंखौ गोजोन होनो दुखु गारनाया आंखौ गोजोन होनो गोजोन मोननाया नागिरबाबो गोजोन होला बुमा गोजोन मोननाया नागिरबाबो गोजोन होग्रा गैया बुहुमाव रावबो जिसुखौ नागारनानै जिसुखौ नागारनानै संसाराव रावबो गैया आयौ होननो आया नैबे बिथांमोनहा जोबोद दुखुनांथाव जाबाय लोगोफोर मानो होनोब्ला नोंथांमोना नुबाय बेवहाय गोथै सालि एबा गोथै हाखरफोर गोजा जानानै थाबाय बेयाव दङमोन बिसिनि न'खरनि मेन गारजेन बै समावनो थैनानै थांनाय आरो बेनि उनाव थैनानै थांनाय नैबे बे न'खरनिनो सासे फिसाला सुशान्त नार्जारी बेनिफ्राय बैयाव दा थैनानै थांनाय दिनैनि सारादु खुंजानाय न'खरनि गारजेनजो एबा बिमा लेट लबस्रि नार्जारी